खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, माय डियर जिबि ब्लग फेमिलिस एन्ड माय डियर इयुथ्स। आङो थांनाय समाव मानाव गेदेर रबिराम नार्जारी एडुकेशन डिपार्टमेन्टनि EM प्लास बिथाङा दतमा कन्स्टिटुएन्सिनि MLA। दा बिथांनि भिडिअखौ आङो थांनाय समावहाय हगारदोंमोन जे एसेम्ब्लियाव जेनोखि आवाज दैखोनाय बे दैखोनायखौ लानानै बेवहाय गोबां कमेन्ट्स हरदों। दा बे कमेन्ट्सआव मोजां गाज्रि बासिनानै लानांगौ जाहैबाय। दा बेनि गेजेरजोंनो माखासे जाय मोजां मावनो सानदों बा मोजां मावदोंब्लाबो मोजांखौ नुयै माखासे रबिराम नार्जारी बिथांमोननि एगेन्स्ट टिमा दिनै कमेन्ट्स हरदों जे बुंदों बिथांमोना, आरे बुंनानैल' मा जानो, मावाब्ला मावनानै जाखांब्लासो बेखौ जोङो मानिगोन। खिन्थु दा बुंदोंल'सो, बुंनायखौनो नोङो एथ' गिदिर महान सानबाय, बुंनायल'खौनो मावनाय बादि नोंथाङा आंखौ बुंहरदों। बिराद बाख्नायबाय, बिराद बुंबाय नोङो रबिराम नार्जारी बिथां सारखौ बाख्नायबाय, बे खोथाखौ बुंदों। आरो बिथांनि जे एसेम्ब्लियाव आवाज दैखोनाय रबिराम नार्जारी सारनि, बेनो बाख्नायथावथावखा। जोबोद गोसो बोनो हादों पाब्लिकफोरनिखौ, इयुन जोलैखौ। बेवहाय खुनु सन्देह गैया, इसमें कोई संदेह नहीं। पिछले आसाम असेंबली में रबिराम नार्जारी जी ने जो प्रस्ताव रखा था असेंबली में, ये सबको अट्रैक्शन किया है, आने वाले फ्यूचर जनरेशन को भी अट्रैक्ट किया है। तो इसीलिए हम उनको मेरी तरफ से धन्यवाद देता हूँ। दा खोथाया बे। दा मोनसे खोथाखौ आङो बुंनो नागिरदों, जायफोर अपोजिशननि दैदेनगिरि, सापर्टार्स, समर्थक बिथांमोननि सिगां मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे बिथांमोना बुजिनानै लाथों, बिथाङा सासे मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्बलि, आयेन आफादनि सासे सोद्रोमा। दा बे सोद्रोमा हिसाबै बिथाङा बे एसेम्ब्लियाव प्रस्ताब लाखिनो हानायनि मोन्थाया बिथांनाव दं, आरो बे अधिकारखौ बिथाङा फुरा भाबै पालन खालामदों। बे अधिकारखौ फुरा भाबै बिथाङा लानानै खामानि मावदों। जे एसेम्ब्लि नालाय बुंखागोन, प्रस्ताब दैखोखागोन। बिथांमोना एसेम्ब्लिनि साफा साफा सोद्रोमा जानानै बे एसेम्ब्लियाव खोथा बुङाबा, आरो बे खोथा बुंनायखौसो अनारेबल स्पिकार अफ आसाम एसेम्ब्लि बिथांनि गेजेरजों गनायथि मोनगोन। बे गनायथि मोनबासो खामानि मावनो थाखाय जे आयेन दागोन, बै प्रस्ताबखौ लानानै खामानिनि प्रसेस खालामगोन, बेखौसो आं बुंदों। ओरै आयेन आफादाव एसेम्ब्लियाव आवाज दैखांबा मा दैखोनांगौ बिथांमोनालाय? आवाज दैखोनायनि उनावसो बिथांमोना मिन्थिगोन नालाय, मिन्थिनानैसो आयेन दागोन, बानायनानै हरगोन प्रसेसखौ। बे दैखोनायाव नोंथांमोना मासिग्राब गोरोन्थि नुखो। जेरैहाय प्रमद बर' बिथाङा जे दायथ' बे मोनसे दायथ' बिथांनाव फैबावदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि कनसालटेटिभ कमिटियाव, बे कमिटिनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआव प्रमद बर'खौ सासे सोद्रोमा हिसाबै सोसननाय जाबाय। दा बे खामानिखौबो बिथांमोना जाबादि ससियेल मिडियायाव गोसारहोदों, दे गोसार होनांगौ। नाथाय BPF दोलोनिफ्राय बा सोरबा रायजो राजाया जेखि पार्टिखौ मोजां मोना मानो माखासे जेबो खोथा बुङाखै।
बरंथ' ससियेल मिडियायावनो जा वाट्सएप स्टेटासावनो जा बेखौ शेयारसो खालामना होदो जे जोंनि बर'निफ्राय ओरै ओरै होननानै बेसेबां मोजांनि बाथ्रा जों दा दिनै बिथांमोना मासिग्राब गुबुनखौ रबिराम नार्जारि सारमोनखौबो मानो बिदि बुङो प्रमद बर'खौबो बिथांखौबो आरो बेबोथ' सोसनजादोंसोना बिथांनि खामानि मावनायखौबोथ' पिक्सारावल'सो नुदोंना सेन्ट्रेलनि केबिनेट मिनिस्टारफोरजों जिरायफानाय माबा मोनसे लाबोनाय मावनाय देखायना बिदि बुंनो हायो नाथाय मावनानै देखायनाया साबसिन टाइम नांगौ टाइम होनांगौ बुंबानो जे माबा बिनि सायाव नेगेटिभ कमेन्ट्स हरनांगौ बे नङाना रबिराम नार्जारिखौ बुंनो हो प्रमद बर' बिथांखौ बुंनो हो मावनो हो चान्स सुबिदा मावनानै होनबासो देखायगोन टाइम होयोबासो बेनो करके दिखाना चाहिए सिर्फ बोलने से नहीं होता बेनो थेंक इउसै मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ